खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जोङो ब्रह्म धोरोम आफाद आरो ब्रह्म धोरोम आफादनि 47थि बोसोरसालिया जथुम्मानि बानजाय आफाद बिथांमोननो जोङो जोंनि गोसो गोरबोनिफ्राय जों साबायखरखौ बावदों। मानोना जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि जि बोसोरारि जथुम्मा बियो कार्बि आंलंआव फेब्रुवारि दाननि 25, 26 आरो 27 बे एखे खालाराव ब्रह्म धोरोम आफादनि जि बोसोरारि जथुम्मा बे जथुम्माया गोलैफादोंमोन, बिथांमोनहा लाफादोंमोन आरो जोङो बे एखे खालाराव गोलैनायखाय बिथांमोनखौ जोंनिफ्राय खावलायदोंमोन जेन' बे कालारखौ एसे सोलाय सोल' खालामो आरो जोंनि बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि सोलोंथाइ बिफाननि मावफुं सोद्रोमा आरो खौसेथि बर' सुबुं आफादनि आगोलनि गाहाय नेहाथारि मानगोनां अनिल बसुमतारीनि मिडिएटराव बिथाङा जोंनि बाथ्राफोरखौ ब्रह्म धोरोम आफादजों खोब गोसो होनानै सावरायलायनानै होनानै थारिखखौ थिग खालामनानै होबाय। बिनि थाखाय जोङो बिथांनोबो जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय जोङो साबायखर बावदों। जोङो मोनथिगौ ब्रह्म धोरोम आफादनि जि बोसोरारि जथुम्मा बे बोसोरारि जथुम्माया जानुवारि दाननि 28, 29 आरो 30 बे खालाराव जानो गोनांमोन। बिथांमोनहा गोबां जाहोननि थाखाय बे खालारखौ फायसयनानै 25, 26 आरो 27 फेब्रुवारियाव लांदोंमोन। दा बिथांमोनहा जोंनि खावलायनाय लेखा फिन बे खालारखौ फायसयनानै फेब्रुवारिनि 28, मार्चनि 1-2-2022 मायथाइयाव खुंनो थाखाय थाम-थिम खालामदों। जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै बिथांमोननि जथुम्माया जाहाथे आबुङै जाफुंसारो बिनि थाखाय इसोरनाव जों आरज गाबदों आरो जोंनि मोजां मोननायखौ जोङो सिबिदों, बिथांमोननो जासिदों। जोंबो खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै बिथांमोनजों जों हाजासिम बिथांमोननि जथुम्मायाव जोङो मदद खालामगोन। नैबेखिनि बाथ्राखौनो जोङो दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बुंफ्रुनाय जाबाय।